अखाफोर औ न'नि माबालाय नोंसोर दा रायलायनानै फैदो दे जों बेयाव नेनोसै खोमा आरे जोंबो थांखानोसैथ' आंबो थांसैना नोंसोरजोंनो मानो थांग्रोनो नङा दा नों दा दसे थाना फैदो माइ बायना फैदो लोगोखौ जों बेयाव नेनोसैना आरे नोंसोरबो ना दे होमबालाय औ बुद्धु जों थाङाना बैयाव नेगोन आं माने दसे फन एसे हरनांगौ दंमोन ना थाथ'र' दा फैबानो जाबाय औ दे होमबालाय ओइ फैदो फैदो आरे बिसोरबो ना माखौ थांग्रोलायखो दसेनो थांखासिगौमोन होमबा आंहाबोथ' लेट जानोसैलै थांनांसिगोन ना अखाफोर आंहाबो लेट जाबायमोनलै थांसै ना औ बेनोथ' लोगोफोरा नुदोंना आंनाबो दसेखौनो नेया माबा बैयावसो नेगोन जाबावो दे जेबो नङा माने आंखौ बाय होननो खिन्थादों खोमा औ ओमफ्राय मेथाइयाथ' ओरैनो जाबजुबसो जाबायना जाबजुब जानो आरे नोंनि अननायाव घुगुनि मोनजाबाय दावदै सिंग्रा मा नांबावगौ देनाय साहाबो खापसे मोनलोंबाय बेनिफ्रायथ' आरो फैसाखौबो नोंसो होबावबायबा होमबालाय माथो जानो दे एकदम गिदिर पार्टि मोनजाबायलै दिनै आंहा इस नङा माथो दा ओजों जोंनाव थांबासो ना एसे मेथाइ गोथाव गोथावसिन मोनजाबावगौमोन नांथ'ला दे माब्लाबा थांसै ने ओमफ्रायथ' स' सुइटलै लोगोसे ओमफ्राय कंग्रेचुलेसन्स नों पास जानायनि थाखाय आंथ' सानोमोन बे मानसिया गाज्रिसो जागोनदां नाथाय बारा गाज्रिबो नङा माथो रायलायनायफोराबो बांद्राय बिदि नङाथ' आगोलावसो एसे बोरैबा फाग्ला रखम जायोमोन दाथ' बिदिबो गाबज्रिथ'लाना महरालाय दङ लोगोसे गोसोआबो बारा गाज्रि नङा मा जाखो मिस आं नोंखौ एसे मोजां कंग्रेट्स होनदों आखाइखौ माने नों माबाला आरो आंनि कंग्रेचुलेसन्सखौ लाखिला आरो बिदि नङा गोसोआनो खें मोनलायलि आया मा जाखोबा ओइ माहि औ दे होमबाना आंबो थांसै दा आदायाबो थाब फैयाबा रागा जोंगोन बा बिदाया हले रागा खराथार नामालै नोंना ओइ दा नोंखौ माने आंजों नुबा रागा सोंफ्रांगोन नामा सोरबा खिन्थायोबा जारला जागोनलै थांसै आंबो नङा ओइ बिसासबो गैयाना बिदाया दा बेलेगसो सानबानोथ' जानाय नङालै दे होमबाना बाय आंनि आदाया रागा जोंबाबो बांद्राय बिदिद्राय नङा दे ओमफ्राय आंबो थांखानोसै नोंखौ लोगो मोनना मोजां मोनबाय माब्लाबा लोगो मोनफिनगोन दे होमबाना बाय अके दे एबार नोंनिफ्राय पार्टि मोनजालायबाय नालाय माब्लाबा आंनिफ्राय होनोसैलै आङो औ जागोन दे गोसोफोरखौनो एकदम बेखौ नुबाथाय आंनि हाथरखिखौसो गोसोखाङोलां दा आंजों थानायमोनबा एसे बेलेग फिलिं फैगौमोनदां नाथाय नङालै मेहेर बे आंनि हाथरखियानो नङा अ माय गड फंबायखौ लांफैनो फैनाया मा जाखो आं बेजोंसो रायलायफ्लांनानै बावगारबायलै फनसो हरसिगोन बे गथ'आ थांसै आङो आधा घन्टाथ' जाबायानोलै माला जाखो फात्ताखौनो मोनासैना ओमफ्राय मालायसो ओइस पास जानायनि मेथाइबो मोनजाबावबायसो आंहा मोजां दिनलै भाइ दिनै बोरैबा हाबाब बे नोंदियाबो ना बहाथो थांखो बेलाय मिन्थिया आयै दहायथ' थाब फैगोन बुंदोंमोन देनाय फन हरनाय बै हिन्जावाबो गैबावासो आयै नै हामाथो सफैबायानो हो आदा आरे आबा नों बहा आयु आबाजों दाव सोरनाव सोंनानै नोङो बेखौ बेफोरबायदि जुलि लानानै लाबोखो आदा नों बाजैखौ हाबा लाबाय जोंदाव आबा दाना आइखौ मा बुंबावनो आंथ' बिनि सैथोबो बुंथ'नो हाया आंबो फासिबायना बुं होनदों आङो नङाबा मुस्किलसै नों बेटा जल्दी बोलो बे हिन्जावनि खाफालाव सिन्दुर हा गोदोनायाव बिबार माला आरो नोंजों बेबो जरा जरानो मा बुङामोन आबा आङो मा बुङामोन नोंखौ औ आयै बे सैथो आं दिनै इलिसाखौ हाबा खालामबाय मा बुंखो नोङो मा बुंखो बे हिन्जावखौ नों जुलि खालामना लाना फैबाय इसे पुचके आबा सोरनाव सोंना लाबोखो नों बिखौ आयै बियो एसे प्रब्लेमाव दंमोन ना आरोथ' आइम सरि आं बेखौ सिगांनिफ्राय एसे सिनायखायोमोनलै नाथाय आं खिन्थानो सानदोंमोन बाट जोंदाव आबा आंनाव सोङा हसिया नों बेखौ जियानो जा सिनायबाबो सिनायाबाबो नों बेखौ डाइरेक्ट जुलि खालामनानै फैबाय आरो मा सानदोंहाय नोङो ओइ हिन्जाव
बेफोरबायदि जुलि खालामना फैनानै नख्लि जुलि खालामनानै आंनिफ्राय आशीर्बाद मोनगोन आसा दा खालाम खिन्थु सानैबो। आदा नाथाय हरखाबै नों मानो जोंनो खेबसेबो खिन्थायासै? माने न'आवबो खेबसे खिन्थानानै रायलायबा मोजां जागौमोनदां आदा। बेटि तु चुप सिरि था नोङो। आरोथ' जों दावाबा खोनासंना लाखानो मानि खोथाखौ आं बेखौ आंनि बिहामजो मालाबाबो एक्सेप्ट खालामनो हाया। बारे आबाबा सिगाङाव बुंबाय सिनाया दा नाथाय सिनायो जाबाय। बिनि सायावथ' हाबा खालामनानैबो लाबोबावबाय नोङो। बारे बेथा बा मानिनांगोन नोंखौबो माथो आबा हो मानिनांगोन। आं सिगाङावनो खिन्थाबाय थाखादोंमोन ना जोंथ' आंखौ सिनायो। आरोथ' जों बेसेबा गोबावनिफ्रायनो सिनायलायनानै मोजां मोनखायोमोन ना। आंजों उल्था नांनोसो फैबावदों नों। बेफोरबायदि मोजां मोननाय मोनि खोथासो खिन्थानो फैबावदों नोङो। मोनसेथ' नोंबो आंनि न'आव फैनानै आंनि फिसालाखौ बमब्रायना लामारबायहाय हा खान्दान मोनथियो ना न' बांनि माबा आथा फाथा मोनथियो बोरै आं नोंखौ बिहामजो गनायनो हो? दाख्लैनिफ्रायनो बुंबाय थाबाय आं न'खरनि सोरनिबा नाम्बार हर बेखौबो नों हरनो हाया आरो नोंखौ आं गनायनो। आयै एलिसायानो नोंनि बिहामजो जाबाय। आं बिखौ हाबा खालामनानै लाबोबायलै। जानो हाया बियो। खबरदार आबाजों दाव। नों बिखौ हाबा खालामनानै लाबो दालाबो आंनावथ' सोङाखै नों जेबो। अब्ला आंनि न'आवबो नोंनि थाखाय जेबो जायगा गैया। जेरै नों दा लाबोदों बिखौ उल्था लानानै थांफिन। आयै बाथ्राखौ मोजां खोनासं। ओमफ्राय बेफोरखौ आं जेबो मोनथिया जेबो। आयै नाथाय आदाया बहा थांनांगौ जाखो बाजैखौ लानानै? बहा थांगोन आंहालाय मा आं मा मोनथिगौ हादानाव लानानै थाङो ना बहाबा लानानै थाङो। बेहायथ' आं बिखौ न'आव दोननो हानाय नङाहाय। ओरैनोथ' आं बिनिफ्राय बुंबाय थाखादोंमोन गोजानथा आबा गोजानथा। दा नै नोंथ' बिदिबा फासाय जामारबायहाय बिजों। आयै बेफोरबायदि जेबो नङा। जेबो नङाबा माथोहाय माथो बुङा मानो बिब्दि बुंदों आयै? जोंखौ बेफोरबायदि होखारहरनो नाङा ना। जेसेबां जों दावनि गोरोन्थि आंनिबोथ' दं समान जों जोंनि गोरोन्थिखौबो मानिनानै लायो। अब्लाबो आयै जोंखौ बेफोरबायदि दाबुं। जियानो जायै बे बाथ्रायाथ' सोलायनो हालाना। आंखौ निमाहा होदो आरो बेखौनो बिहामजो गनायदो। जानो हाया माब्लाबाबो जानो हाया बियो। ओंखारलां दानो आंनि न'निफ्राय ओंखारलां सानैबो। नांगौथाय नांगौ फिसाला नाङा आंनो। बिमानि बारगा मावग्रा नङा होमबा आबा नोंबो? जेसेनो दा खालामो नै एसेनो खालामसिनग्रासो। सोङा हसिया जायखौ मेखौनो नों बिदि लाबोबा आं गनायगोन। जाबायसै दे आयै आदाखौ निमाहा होदो ना। दाथ' बाजैबो फैखाबायबा। नों जेबो मोनथिया आं बुंदोंना नोंखौ बुंदेरनो नाङा। थफ्ला थफ्लिया ला आरो ओंखारलां सानैबो ओंखारलां। जायखि आंहा जानो गैयानो जाथों न'आनो गैयानो जाथों थेवबो आं बिखौ बिहामजो लाखिनो हानाय नङाहाय आबा। गुबुनबा एसे बेलेगमोन नाथाय बेथ' आं हाथारनाय नङा आबा हाथारनाय नङा। जानो दंबाबो गैयाबाबो बेखौ आंनो बिहामजो नाङाहाय आबा। बेफोरबायदि सिख्लाखौ आं मोनथिखायोथ'। बेबायदि फासायनानै लाग्राखौ नांथारा। आंनि आबाखौथ' एसे गाज्रि फासायबाय नोङो। ओइ हिनजाव आं नोंसिनि हाबाखौबो गनायनो हाया आरो बे जुलिखौबो मालाबाबो गनायनो हाया बिहामजोबो गनायनो हाया आङो। नाथाय दाथ' माथो खालामबावनो आयै? फाग्ला बोरनाय गोनां हा फिसालाबाबो खाथेर गैयाहाय। हिनजाव मोननो रोङासै नोङो बेखौसो मोनबाय हा। नोंबो सासे रागा जोंबा जुदासोहाय आंना नोंनि थाखायनो। नाथाय आं एसेबां जेरै सानदों बेफोरबायदि गाज्रि नङा। आयै अननानै बेफोरबायदि दा खालामा दा बाजैखौ। दाथ' माथो खालामबावनो जुलिबो जाखाबायबा प्लिज ना बुजिदो। आरोथ' सोंदावाबा बेफोरबायदि आखल मानो खिन्थागोन नोङो? मानो बेखौ हाबा लाखो दिनै? बेबा मानसियाबा मोजां नंगौना नङा? नोंनि जिउखौ सानदोंना सानाखै फालाय नोङो? मोजांबा सोरबा बेफोरबायदि फैनानै एसे अख्रा बायदिसिना बुंफैगौमोन नामा बियो? नोंबोथ' लाया होननानै मानो बिदि गाब्रना लाखो आफासना गावनि जिउखौ हा? आयै जों दाउखौ एसेबां मानि दारायसैना। मानो राया नोंसोर सानैबो दायनिगिरि। बेखायनो आंनाथ' नोंखौ दोनगोन नाथ' फिसालाखौ दोनगोन। ओंखारलां सानैबो थफ्ला थफ्लि लानानै बहा संसार जाहैयो जाहैथां। खामानि मावथावथाव लाखिदोलै आयै। ओरैनोबाबो बिहामजो मोनबालाय मोजांसोना नोङो। आरामसे जिराय जानो हागोन ना आयै? नांग्रांबाय आंनो आफा नाङा नोमाना आथिं आखाइ दङ दाबो आरो मोजाङैनो मावनानै दांनानै हारसिंनो जानो हायो आङो। बुजिदों गथ'? बाजै जियानो जा मानो अब्लाबो जोंहा नानि बाबा स' किउटलै सानैबो। दे ओमफ्राय बाजै नों जेबो दुखु जानो नांला दे। महरालाय मा एसे सोमज्रोज्रोबाबो अरजाला दे। नोंसोरलाय मा बुदि मोननो आरो? दा आंनि दुखुखौ आंसो मोनथिगौ। आंनि फिसाफोरा मानो बेबायदि उजिखो? बेथ' हनै मिलिसना नोंनि आगै सानो एबार नोंहा लोगो मोनबाय ने? ओं थ' आनै आगैयानो सानैजों नानै
बिदिब्लालाय मिनिसना सानै हनै हनै माबायदि मिलिसानि महर रं गासैबो बेसेबा गुफुर मालाय। आयै आगैमोनखौ नों मा मुं दोनगोन जोंनिखौ? दोनगोन दे आरो मुंफोरखौथ' साननाया बेसेबा मोजां सानदोंमोन आं। दा मानसिनि महरजों मिलायनाय नंलाना। बाजै दे खुसिनि सान जोंहा आलासि गोदान फैदों बेखायनो आदायाबो मेथाइ लायनो थांबाय। बे मिजिङाबो मानो इसेबां बेफोरबायदि खुसि जाखोबा आंनाथ' गोसोआनो मोजां मोनासै माथो। ओमफ्रायथ' आले आनै जनामोन आंनि बियानै आगै आंनि है जोंहा मिलि सनानि लोगोफोर ने? गैया जानाय नंला आंनि साननायफोरा सब फेलें थांसिगोन। आरोथ' ना बाजै बे माने जोंहा राजा बाबुआ एसे देरबा महरा मोजां जालांगोनदां। दाथ' उन्दैफोराव खायसे बिदिनो जायोना। माथो आगैमोना एसे गोसोम मोननायानो बिदि नङा नानि आगैसोना ओमफ्राय आगैया दा महरा एसेल'सो माबा दा सोमजोजोसो। मिलि आगैखौ बेफोरबायदि बुंनो हामा नङाना? बाजै बेबोथ' आरो जोंहा मिलियाबो गथ'सोना दा बेबो गावनि बिगैखौ एसे रङा एसे माने सोमजो नालाय बेखायनोसो बुंदों। नाय थुनथुलि आंनि फिसाया दे जियानो जा जाबाय आरो अब्लाबो गोसोम होननानै नोंसोरो बेखौ बारा बिदि इनसाल्ट दा खालाम गथ'खौ। ओहो बाजै जेबो साननाङाना माथो जाखो गावनि बिगै एसे बुंनायालाय माथो जानो दे जेबो नङा आंनि सनामोन नालाय मा देरबानो एक्टर एक्ट्रेस बायदि जाखागोन। होमबाबो जेबो नङा दे आयै आं आगैमोनजों बिराद मोजाङै जोथोन लाखिगोन बिसोरखौबो। जोथोन लाखिनो जोथोन नोंथ' बखालि जानानै थायाबा गुबावगोन आंनि फिसाफोरनि। जानो हागौ आंनि फिसानि महरा बेबायदि जाबाय बारा नायनो मोजां नंला अब्लाबो आंनि फिसायासो बे न'खरनि राजा रानि जागोन मोनथिबाय? मिसना मिलि थ'दो जोंहा बैयाव आरोथ' दा नोंनि आफायाबो मेथाइ गोथाव लाबोगासिनो ना आदाखौ फन खालामहैनोसै आङो र'। औ आनै आफानाव सिंग्राबो बिहरखादोंमोन आं लाबोनो होनदोंमोन। औ दे सना लाबोगोन थ'दो। बाजै र'दे नों दसे जिरायथ'दो रेस्ट खालामथ'दो नानि बाबुमोनजों आराम थाथ'दो। आनै आं थाइजौबो लाबोखादोंमोन नों जागोन ना? आरे बा मानो जाया जानो आंथ' गोथाव मोनखायोथ' जोंहा दा खाजि जागोन ओं आगै गोदान फैनायनि मुङा औ नानि। जेरैबायदि जाजानो लुगैदोंमोन आं बे मिलियासो जेरावबो महरावबो मोजां आरोथ' मा बुंबावनो आंनि फिसाखौसो बेबायदि महर गैयै खालामना हरदों। दाथ' आंनि फिसाफोरखौ खम बासिसिगोनहाय आं दाना मा खालामनो? नङा आं जेरैखि जायाबाबो गुफुर खालामथारगोन आंनि गथ'फोरखौ। माने एथ'बां बिदि खालामना हरखो दे इसोराबो। बिनि सायाव मिजिङाबो अननायाथ' अनो र' दाथ' महरावबो गोसोम जाबाय नालाय दा मिलिखौसो बांसिन अनोबोला ओहो आं बिब्दि जानो हुआ। अब्लाबो आं बे मिलिखौ आंनि गथ'फोरनि रुवाथि बखालिसो खालामखागोन। देनां जोंहा बिमा फिसा गासिबो राज खालामगोन बिफायालाय मा आंनि खोथाखौ दाननो हाखाया आरो। गोसोमबाबो आंनि फिसालायाबो किंसो जागोन। बेनिफ्राय आंनि फिसाजोआबो महराव नङाबाबो सैथान खालामजोबगोन आं सानैखौबो। जाहाथे बे मिलिया जेब्लायबो जेननांथों आरो जोंनि सिं जानानै थाबाय थाथों। गाज्रि नङाब्ला नोंहाबजोआबो माने एसे मोजाङै दङना माने गासिबो गियानि बुजिनो गोरोंलै नों लाखिबाय थाबासो मोनथिगोन। आच्छा सिगाङाव लाया होननाया बेफोरबायदि गोसो थोखुमानानै नों लाबावबायानो बिखौ। आंखौ बुरखायफ्लादों बारा देखायनायनि खोथा नङा बियो बेथा। आं बिनि सोमोन्दै जेबो उन सिगांबो मोनथिया आरो सोंबाबो खिन्थाया बेखायसो आं बिराद गाज्रि मोननानै दंगासिनो खामोन। नोंथ' दा हाबा खालामबावबायसो आरो मोनसेबाव नों सिनाया होनफ्लानो बेबायदि जुलि लाबावबाय हो? बिदि नंद्रायाब्रा आयै गाज्रि दा मोनसैना खेबसे खेबनैखौलाय निमा होनो हायोना। औ नायै आदाया थिगखौनो बुंदों। आरो नों जुदि एसेबां सैथो बुंदों बाबा नोजोर होनानै मानो रायलायनो हायाखै बिमाजों हो? मेगना मानो खायलें? सानदोंमोन आंनि फिसाया मोजां जाथों साख्रि बाख्रिखौबो नागिरबा मोना एसे एनै खामायनानै देनां मोजाङै खामायनाय जाबा माब्लाबा समाव दे नोंनि फसनजोंनो जुलिबो जानो हागौमोन। नाथाय हरखाबै बायदिसिनाल' जानायाबा बेफोरो मा? सोरलाय गाज्रि मोना देनाय हो? नोंसोरबा मा जादों मा थादों दाथ' आरो मा होनना मा बुंबावनो नोंसोरखौ हो आबा? आइ एम सरिलै आयै बिनि अनगा आं जेबो बुंथ'नो हाला आइ एम सरि। ओंखारलां नोंबो ओंखारलां सानैबो ओंखारलां। जाबायसै दे आयै आं इलिसाजों थांगोन नों जुदि बेहाय लाखियाबालाय लाखियासै माथो खालामबावनो। आदा मानो बिब्दि बुङो बिब्दि दा बुं। आयै नोंबो बुजिदो ना मानो बिदि बुंबाय थाखो जोंनि आदाखौनो आरोथ' बाजैयाबो
आंथ' एसे गाज्रि नङाना आं साननैसो थानायावनो हमनो मोनखाबाय नों बुंबानो जे जाया बेथि मोनथिबाय दा आरो आंनि फिसालाखौ बमब्रायनो हानायखौ खुसि जाखोना माखो बियो नोंनि थाखाय दिनै आं न'निफ्राय आइजों बेबायदि होखारजानाय जाबायना नोंखौ लानायनिफ्राय जोंदाव आइया दसेल'सो रागा जोंखागोन बियो आंहा फोथायनाय दङ सानसेबाबो जोंखौ गनायखागोन गनाय दा गनाय दा मा हो मोजां मोनथारबाय नोङो बेबायदि खालामनो मोननानै आंखौ न'निफ्राय आउट खालामनो मोननानै एसेबां खस्थ' जानो लुगैदोंबा ना नोंनो एबार आंखौ खामाय जाहोनांगोन मोनथिबाय आं थाइसेबो फैसा खामायाथ' नोंनो आंखौ हाबा लादोंना नोंनो आंखौ खामाय जाहो नोंनि सायावनो जिराय आरामनो एकदमबारे इन्जय थागोन आङो जोंदाव मा बुंदों नोङो बेफोरखौ दा थुदो माथो लासिं खालामबावनो थाबाय थाखो हो आइया नोंखौ लाखियाथ' बेहाय जिन्दगि बर्बाद कर दिया रे नोंहा मा नायबाय थाखो मालायनि न'खरखौ बेफोरबायदि खालामफैनो मोननानै आइया आंखौ फोथाय जेरैबायदि नों सानदों बिब्दि नङा आं एसेबांबो गाज्रि नङा आंथ' नोंसोरखौबो बयखौबो अनगौमोन नांसाबबाय आंनो रावनिबो बिहामजोनि अननाय गेट आउट जागोन दे आयै नाथाय नोंनि गनायनायखौ आं नेनानै थागोन नोंनि बेबायदि सिमाङा सिमाङैनो थाथों मालाबाबो बेबायदि सम फैया ओंखारलां